United we stand, divided we fall. बिनि थाखायनो जों जयै गसंनांगोन आरो गावस्रायोबा जों जेनगोन आरो बिनि थाखायनो सनितपुर बिश्वनाथनि गोख्रों माहारियारि गोसो थानाय बिथांमोनहा दिनैसिमबो बे इउनाइटेड मोनसे माहारियारि स्पिरिटआव सेन्टिमेन्टआव दं आरो बेखायनो जोंनि बेयाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायगोन जे बर'फोरनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि सेन्टिमेन्टजों माहारियारि बादजों गेलेनाङा नङाबा बियो उननि समाव माने बियो बर' माहारिनि थाखाय मोनसे गोसोम दागो जागोन होननानै जोङो दिनै नोंथांमोनखौ खावलायगोन जे बेखौ बोखांनानै गोख्रै लाफिननांगौ। दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बावहाय गोबां जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो सानसुमै बिथांमोनहा बाहागो लादों आरो गुबुन गुबुन आफादनिफ्रायबो बेयाव बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बेवहाय बिटिआर गोरोबथानि सोमोन्दोआव जोङो गुबैयै जोंनि जे आद्रा थानाय गामि थिसननायनि मेन बिथांखिखौ लानानै जोङो बेवहाय गुवारै सावरायनाय जादों। मानोना जों मिथिगौ बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथआव थानाय गासै बर' रायजोआ जोङो बिटिआर गोरोबथाजों बड'लेण्डनि सिमायाव गोग्लैनो मोनसिगोन हाबनो मोनसिगोन आरो बिनिखौ लानानै जोंनि बेनि रायजोफ्रा जों बयबो रंजाखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथांखिखौ मावफुंनायाव आसाम सरकारनि गेजेरजों कमिसन दानायनि उनाव जोङो नारा नाथा गोबां खेब जोङो दासिमबो जोंनि दाबिनायखौ जोङो लाखिबोदों आरो बियो दिनै मोनसे अबस्थासिमाव 60 गामिया हाबखांबाय इलेक्सनावबो बाहागो लाबाय आरो बे मोनसे प्रसेसआव दाबो दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बे जे जोंहा दासिम जोङो सनितपुर आरो बिश्वनाथखौ ज' खालामनानै 539 गामि बिनिफ्राय दङ आरो बिटिसिनि खोलायाव सिगांनि एकट बादि आद्रा थानाया 95 गामि दङ। गासै 634 गामि मोनबावनांगौ जोंहा दङ। नाथाय बिनि गेजेराव दिनै जि बिश्वनाथनि बेवहाय जोंहा माने जि सावरायनायाव लादों बेवहाय मोनसे बाथ्राया जोबोद रोखा जे बे हालामनि दासिम 534 मुंख्लं जानायनि उनाव थांनानै थानाय बर' फिसाफ्रा बड'लेण्ड रायजोनि थाखायसो आन्दलन खालामदों आरो बड'लेण्ड मोनथ'यैनि सिगां 6 सिडुल काउन्सिलाव बिटिआर एकर्डनि दारै हाबनो मोननांगौनि लाहार फाहारावसो जों दङ। नाथाय बिकेडब्लिउसिनि थाखाय आन्दलन खालामाखै आरो बिनि थाखायनो बियो जोबोद रोखा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो दाखालि 29 जुलाइआव जि इउबिपिअनि एप्लिकेसनजों 161 सनितपुर बिश्वनाथनि गामिखौ बिकेडब्लिउसिआव सोसननो नागिरनायनि जे राहा लानाय बेखौ जोंनि दिनैनि सावरायनायनि गेजेरजोंबो बिश्वनाथआवबो बेखौ 100% हेंथा खालामो आरो बिथांमोनहा बेखौ बोखांना लाफिननांगौनि थाखाय दिनै बे बिश्वनाथ हालामनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों गोख्रों रावजों खावलायो जाहाथे बिथांमोना बेखौ बोखांना लाफिननांगौ आरो बिटिआर गोरोबथानि गामि सोसननायनि गामि हाबजोबनायनि खामानिया जोबागौमानि बिकेडब्लिउसिआव हाबनांगौनि गामि बिख'नांगौनि बाहाय खुनु प्रश्न गैया। मानोना बिथांमोनहा अराय सम गोसोआव दं जे जोंबो गोसोआव दं बे बिश्वनाथ ओनसोलनि रायजोफ्रा ओंखाम उखै हाबनानै दुखु खस्थ' खालामनानै थै दान होनानै बिथांमोनहा बड'लेण्डनि सोमावसारनायाव बाहागो लादों। बिथांमोनहा बिकेडब्लिउसिनि आन्दलनाव बाहागो लायाखैमोन आरो बेनि थाखायनो बे हान्थिनाय समाव जांख्रिथायारि गोसोजों दावबायबोनाय थांनानै थानाय बर' फिसाफोरनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि थाखाय बिथांमोनहा मान सन्मानखौ लाखिनानै मान सन्मानखौ दिथा खालामनानै बड'लेण्डनि इयुननि सिमांखौ दिथा खालामनानै बिटिआरआव हाबनांगौनि थाखाय बिथांमोनहा दिनै बे थिरांथाखौ इउबिपिअआ बेखौ उइद्र' खालामनांगौ आरो बर' माहारिनि मोजांनि थाखाय इयुननि खौसेथिखौ नोजोर बोनानै जाहाथे बेयाव जेबो गुलाय गुजायनि राजखान्थि खालामा जोङो बेखौ खावलायगोन आरो बिनिफ्राय जोंनि बेवहाय गासै बर' रायजोआ अराय सांग्राङैनो दङ आरो बेबादिनो बयबो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहाबो सांग्राङैनो दङ आरो बिनि थाखायनो बिथांमोना बेबादि राजखान्थियारि कौशलनिफ्राय राजखान्थियारि बेबादि गुलाय गुजाय थासारि एबा डिभाइड एन्ड रुल पलिटिक्सनि भिक्टिमाइज जानो नाङा जोंखौ भिक्टिमाइज खालामनो नाङा आरो बिनि थाखायनो बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलन खालामजेननायनिफ्राय बेयावबो हान्थिफैनानै मोनफ्रोमबो बर' ओनसोलाव हान्थिनानै बिथाङा जोंखौ बुंलांदों जे इउनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल बिनि थाखायनो जों जयै गसंनांगोन आरो गावस्रायोबा जों जेनगोन आरो बिनि थाखायनो सनितपुर बिश्वनाथनि गोख्रों माहारियारि गोसो थानाय बिथांमोनहा दिनैसिमबो बे इउनाइटेड मोनसे माहारियारि स्पिरिटआव सेन्टिमेन्टआव दं आरो बेखायनो जोंनि
बेयाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायगोन जे बर'फोरनि बिश्वनाथ आरो सनितपुरनि सेन्टिमेन्टजों माहारियारि बादजों गेलेनाङा नङाबा बियो उननि समाव माने बियो बर' माहारिनि थाखाय मोनसे गोसोम दागो जागोन होननानै जोङो दिनै नोंथांमोनखौ खावलायगोन जे बेखौ बोखांनानै गोख्रै लाफिननांगौ आरो जोंबो बोखांनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन। नाथाय इउबिपिआ मैया सनितपुरनिफ्राय जे बिटिआरआव जाय थानो गोसो गैया जों बिथांमोनखौसो बुंदों आरो जाय बिटिआरआव माने सिमायाव जाय बे गोग्लैया नै बिथांमोनखौसो खावलायदों होननानै बिथांमोना डिक्लेयार होदों मैयानि दिनाव बेनि सोमोन्दै। सनितपुर आरो बिश्वनाथनि इउबिपिअआ रायजोनि गोसोखौ संदाननो हाग्रा आफाद जाखो। बिथांमोनहा आन्दलन जाफुनाय थार्ड फेजनि आन्दलननि समाव आसामाव बर' कसारि काउन्सिल दानांगौनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानांगौनि थाखाय दाबि खालामनानै जोनोम मोन्दों। जोंहा गोजोननाय दं जानांगौ, नाथाय सनितपुर बिश्वनाथनि बै समाव रायजोफ्रा खिन्थु बड'लेण्ड सोमावसारनायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव रानथाब खुनथाब जों बयबो राजा लामा रेल लामा सुबुंगौमा जोङो बाहाय बाहागो लाबोदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोना बे रायजोनि गोसोफोरखौ लानानै बेबादि बिजिरनाङा, मानोना नोंथांमोननि सेन्ट्रेल इउबिपिनि दरखास्तआव मोनसे क्लियार बाथ्रा ओंखारदों। बिथांमोना बेखौ मख'नायनिफ्राय माब्ला बिथांमोना सोरनिफ्राय बेबादि सार्टिफिकेट मोनखो बेखौसो जों सोंदों। बिथांमोना लिरदों बेयाव जे लिस्ट अफ लेफ्ट आउट बर' भिलेजेस फ्रम सनितपुर एन्ड बिश्वनाथ आउटसाइड अफ बिटिसि होननानै माब्लानिफ्राय लेफ्ट आउट जाखो बे गामिफ्रा जेब्लासिम बिटिआरआव सोनायनि खामानिया सोलिगासिनो दं जोबाखै। आरो बे समसिमाव नोंथांमोना बेबादि माखासे खैसारनि बाथ्रा बुंनानै दिनै जोंनि बाव रायजो जानाय जोंनि बे पलिटिकेल इन्टेन्टआ आलादा रायजोआव फैनांगौनि थाखाय जोङो जि मोनथ'यै दिथाखौ दा बिटिआर एबा सिक्स सिडुलाव हाबनांगौनि लाहार फाहार खालामदों बेखौ नोंथांमोना मान सन्मान होखारे नोंथांमोननि बाथ्राफोरखौ बोखांना लाफिननांगौ आरो बे नोंथांमोननि बे 161 गामि बिख'नायखौबो नोंथांमोना बेखौ उइथड्र खालामनानै बेखौ दिनै बन्द खालामथ'नांगौ होननानै जों खावलायो।